गासै नायगिरि बिथांमोन खनसेफिन बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव बर' बिनो थाबाय लोगोफोर जोंहा नैबे ससियेल मिडियायाव जन ब्रादार आरो लोगोसे प्रिति नार्जिनारिनि एसे माने बेले बेजेफोरा माने नैदा प्रिति नार्जिनारिया माने निमाहा बिबाय आरोना ओरैबायदि आं फंसे बाथ्रा बुंनो सानदों आरोना प्रिति नार्जिनारियाबो मालायनि संसार जानायनि बेलायाव बा मालायनि परिबारखौ माने ससियेल मिडियायाव गुफुरना होनायाबो बारा थिग जायाखै आरो आं डाइरेक्टसो बुंगोन दै जन ब्रादारनि माने मालायनि परिबारनि माने गथ' दं गथ' गैया हाबा जानो हाबा जायैफोरखौ माने ससियेल मिडियायाव गुफुरना होनाय थांखिखौ आं बुंनांगोन माने बेफोरबायदि माने डाइरेक्ट माने मालायखौ माने ससियेल मिडियायाव माने गुफुरना होनायाबो माने आनलिगेल जायो आरो माने गावसोरनो बुंनानै लायाखै माने गावसोर खोन्थागोन बेयाव मोनसे मोनथाय दं बिसोर माने दै बेफोरखौ माने गावसोरनो गुफुरना लागोन आरो सिगांनो नों माने गुफुरना होग्रोनायाबो जाया आरो माने माबा मोनसे सानदों माबा मोनसे खामानि मावना होनो रखम जायो आरो बेनिखायनो माने जन ब्रादाराबो जोंहा जन ब्रादाराबो जा गाज्रि मोननानै बिदि पस्ट होनाय जादों आरो आंनि मिथिनाय बायदिब्ला दा गावनो निमाहा बिफिनदो दा ससे इन्ट्र'खौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेफोरबायदि जोंनि गेदेर गेदेर इउटुबारफ्रानो नोंसोरनो बेफोरबायदि खालामबाय थायोब्ला जों आरो फिसा फिसा इउटुबारालाय मा जाबावगोन गोरोन्थिखौ एरख'नानै मोजां बानायो गावसोरनो गोरोन्थि मावो गावसोरनो पस्ट होलायलायोबालाय बोरै जागोन नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदिथ' जानो हाया दा जेनेबा जन ब्रादारखौ जेनेबा प्रिति नार्जिनारिया माने टटेलि माने बुरखांजोबनानै ससियेल मिडियायाव सेस खालामजोबना होबाय आरो बोरैबा मोजांबो जादों बोरैबा गाज्रिबो जादों आरो दै बेफोरखौ नोंथांमोनाथ' मिथिखागोन बोरैबा मोजांबो जादों बोरैबा गाज्रिबो जादों आरो दा प्रिति नार्जिनारिया गावनि गोरोन्थिखौ माने गाव दा ससियेल मिडियायाव निमाहा बिदों आरोना नोंथांमोना भइस रेकर्डखौ नायलांबानो जाबाय नंगौ आदा जननि हिन्जाव नालाय हिन्जाव जेब्ला फार्स्ट टाइम आलायारन मुभिनि प्रिमियार श'खौ जोङो नायनो थांदोंमोन हौवा हिन्जाव ओइदिनखालि आंना हौवाया माने बिसिनि फेमिलिजों इन्ट्रडिउस खालामहैदों आरो नुनानै बेवहायनो आङो आदा जननि हिन्जावजों आङो बे मोनसे सावरायलायदोंमोन थ' बे भिडिअ'आनो आंनाव दङमोन आरो बेनिखायनो एज ए माने सेलिब्रिटि बा एज ए बयबो अनसायजानाय हिसाबैहाय आंबो जास्ट माने फेमिलिखौ इन्ट्रडिउस खालामदोंमोन थ' बेयावहाय आंनि गोरोन्थिया बहाय जाखो आरो दिनै जे बेफोरबादि गोबां माने फायार टाइपनि मोनसे रिप्लाइ फिडबेकफोर बिसयखौथ' आं साधारन हिसाबैसो आं होदोंमोन बेयावहाय आंहा आदा जनजों जेबो पार्सनेलि बेफोरबादि माने गाज्रि मोननाय बा जेबो आंहा दुश्मनी गैया गोसो सिंनिफ्राय थ' आं साधारन भाबै आङो बेखौहाय आदा जननि हिन्जाव नालाय हिन्जाव माने आङो बेखौहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय आङो देखायना होनाय जुदि आंहा एसेबां गोरोन्थि जाबायब्ला आरो रायजो राजाफ्रा आंनि बे होनायखौ जुदि गाज्रि मोनबायब्ला आं बयनिबोसिम आङो निमाहा बियो 3 yearsनि रिलेसन आंनि एक्समोन स' आंनि हौवाया बेयाव दङ नै थ' आं बुङो आंनि हौवाया फार्स्ट टाइम आङोहाय आदा जनखौहाय आरो बिनि न'खरखौ इन्ट्रडिउस खालामहैनायानो बे आलायारन मुभिया जे दिनखालि प्रिमियार श' जादों ओइदिनखालि आंखौ इन्ट्रडिउस खालामहैदों आरो आङो बे जन गार्जियासो बेखौबो आं सिनायामोन थ' सिनायियावहाय आंनि हौवाया जेब्ला इन्ट्रडिउस खालामनानैबो सिनायाखै फैनाय समावहाय आंनि हौवाया आंनोहाय मोनसे एलबाम देखायदों आरो बिनि बे एलबामखौ देखायनानैहाय आं बुंनो नै बे एक्टरानोमोन बियो दहायनिया होननानैहाय स' बेनो आंनि फार्स्ट माने बिसोरजों मिटिंमोन होमब्ला नोंथांमोनानो साननानै नायदो आलायारनखौहाय रिशुट खालामफिननानैहाय प्रिमियार श' खालामफिननाया बेसेबां मान्थ जादों आरो 3 years बा बेसेबां नांगौ थ' बेफोरबायदि पस्ट होनायखौ नुनानै आं सानदों आरो हयथ'बा दा ज'ना बे बाजैखौ दिन्थिनायाखौहाय मोजां मोनाखै नामाथाय हयथ'बा बे कारननि थाखायनो बेफोरबायदि आंखौहाय गाज्रि आंनि इमेजखौ गाज्रि दिन्थिनो थाखाय हयथ'बा बेफोरबायदि 3 yearsनि रिलेसन दंमोन एमजेनि हिन्जावा बिदि पस्ट होखो ना माखोथाय आं बेखौनो सानदों आरो बेनिखायनो बुङो आं जा बुंगोन सैथोखौ बुंगोन आरो सैथोखौनो बुंबाय थालांगोन आङो थ' बेनोसै रायजोफोर गोजोन्थों बयनिबोसिम लोगोफोर प्रिति नार्जिनारिनि आपडेटआ एसेनोसै आरो दिनैनि आपडेटआ प्रिति नार्जिनारिखौथ' नोंसोरो निमाहा बिनायखौथ' मिथिखाबाय दिनैनि
दिनैनि टपिकआ एसेनोसै ना लोगोफोर भिडिअखौ सोरबाफोर हायोब्ला शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जोबनायाव बेखौनो बुंनो सानोखि बर' हारि जिउ गोलाव जाथों।